আরে ভগবান नै 210 टा दाउदैखौ अराव रुनानै बुथारजोब्बाय आं खिन्थु आंखौ फाब्लिक नाङा दै फाब्लिक नाङा थाखा फैसा गैयिनि थाखायसो बेखौ रुदों दा मेलाव फानहैनो नोंसोरनो मिथिखागौ ना मानसिया बेसेबां थाखानिल' नंगौना नङा भगवान फाब दालेदै 210 टा दाउदै रुनानै बुथारनायखौ आरो दाउदै 210 टा रुनायखौ फाब लिरोबा आंबो नोंखौ फाब लिरगोन मानो लिरगोन मानसिफोरखौ नोंबो थैनो गोसो बेखौनो नाना बाना खालामनानै बुथारना लाङोलै जमराजा ओंखायनो आंबो नोंखौ लिरगोन